जतनो सारी कहम जोंनि चिनि किल्ला बागमा टिप्रा मथा ब्लक कमिटी नंगै कायसा प्रेस मीट खायनि बाद दंखा अ प्रेस मीट खायथानि वो चिनि लगे आंबाय बाक्सा करंजाक चिनि ब्लक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट बरंगलां गोविंद जमातिया तै ब्लक कमिटी नि सेक्रेटारि उदय तै चिनि अरजागा ब्लक कमिटी नि मानिक सरतंगो चिनि अरजागा तैगु लगे फाइजाक चिनि पार्टी नि सामंटांनाय सेंक्रा बुबाग्रा हामजाकनाय जतनो जों ताबक आंबाय बाक्सा करंजाक अमनो जोंनि कायसा प्रेस मीट खायनि बाद दंखाजे 25 तारिख नि सनमन पत्रिकाव जों साइमाखाजे चिनि टिप्रा मथा चिनि टीटीएडीसी नि हाफां नि बिरुद्धे बरक जे टाटाल फेक न्यूज खायै जे ताबक चिनि बरक थानसानो जे सबाय नायनि बाङै जे चक्रान्त खायतमनि जों बनो पुरापुरिनि अपुस खायो जों बनो साजागिया ब पुरापुरिनि दाला अरा जागा जों कुबै लामा हनै कायसा फेक अकाउंट अमाहायखे जों साइमाखा अरा जागा चिनि टीटीएडीसी नि ताबकनि हाफां चिनि टिप्रा मथानिङै चिनि सीएम सार ते ईएम सार सुएल सार ब्रौनि मुङै विभिन्न भाबे ब्रौनो इलिगेशन खायै नांगो नांगिया खायै बरक सन्दन पत्रिका ताबो बायसाया बरक आइगे बहायनो अमाहायखे चिनि टिप्रा मथानो सबायनि बाङै सन्दन पत्रिका विभिन्न भाबे जोंनो चक्रान्त खायतंगो खायनि बाङैनो जों स्राय स्रायखे चिनि टिप्रा बासि जतनो साइरनि मुसुगु अम पुरापुरि दाला चिनि थानसानो सबायनि नायमनि चक्रान्त अर जागा बरक नांगो नांगिया खाय आताजिनि जायतिरावनो प्रमोशन रावु बिकप्ति सारा चाकरि रावु 15% खाय बरक टेंडर फालो अमाहायखे बरक जे दाला जे फेक न्यूज खायमानो जों चिनि किल्ला बागमा टिप्रा मथा साजागिया अम कबैया दाला अम पुरापुरि कबै इंमाया हायनैनो जों सन्दन पत्रिकानि बिरुद्धे जों अमनो कक सानाय अमाहायखे बरक जेराव ता खायलाथों अमनो जों पुरापुरि साजागिया हायनै जों तिनि किल्ला जों बहायनो चिनि बागमा किल्ला टिप्रा मथानिङै चिनि किल्ला पीएस लोकल पीएस जों ब्रौनि मुङै कायसा कमप्लेन लेटार नाय चिनि सन्दन पत्रिकानि मुङै अ पत्रिका बरक विभिन्न भाबे जोंनो थानसानो सबायनि नाय दंगु अ थानसानो जों कोनो मतेই सबायनि चक्रान्त ब्रौनि चक्रान्तनु जों सुजुग गया बरक बहायनो चिनि थानसानो सबायनि चेष्टा ताखायलाथों हायनैनो जों